रायजोफोर दिनैनि आरज हान्जाया आलारि आरो थुलुंसि जथाय आरज हान्जा बालिसां बियाबनि आरज लागासिनो दङ टिकेट थांसिनो जामुं गानाय लांदो
은행이 배 비스나 질라니 싱어 타나이 알라리 아르 플런스 조타이 아로스 한자니 마이나오 가기 라이몬 사 가스리니बो गेजेराव फंनैसो बाथ्रा बुंलांनो आंनो आफा बोराइ बाथौआ गोहो होथों बेखौ आं आफा बोराइ बाथौनिसिम गोरबोजों आरज गाबहरबाय जेयानो जाया मानो दा आङो बोसोनखौ होनायनि सिगां आङो मोनसे फिसा खन्थाइ लिरनानै लाबोदों बे खन्थाइखौ आं माने एसे आवरायनो गोसो जादों आरोना बे आंनि खन्थाइयाबो धोरोमनि बा सुबुं माहारिनि सायावनो गुसुं श्लोक मोनसे लिरनाय दाजासै नोंसोर अनागारि आवगायबोदो खुलुमनो बाथौ नाजादो सुस्रानो मैलाखौ गोसोनि मुंला अराय बोराइ बाथौ भरगोलि जुग मिथिखा नोंसोर हिंसा अगेन सुबुं आखु धोरोम खान्थि मिथि रोंलिया जिउमानि दिदोम थासारि गैला फैदो सुबुं दिनैनि बे सानाव इसोरखौ गाज्रि हरनि बुङो माथो मुंजोंनो बिनि सुस्रा हायो पापखौनो जोंनि बे मुंनिफ्राय दाथासे गोजानाव नोंसोर गासै मुंजोंसो संसार लैथोखौ बारनो हागोन नङाब्ला पापनि लैथोआव गोदोलांगोन मुलुगाव इसोर दं फोथायना ला सुखु दुखु थांनाय फैनाय गासै जिउनि माया बिनो गेलेहोयो गोसोआव ला रायजोफोर माइनावफोर गागिफोर आंनि खन्थाइया गोसोआव जोब्बाय दानि आङो धोरोमनि सोमोन्दै बुंनायाव माबा मोनसे बोसोन होनायाव गिबियावनो धोरोमनि ओंथि बुंग्रोनायाबो गोनां होननानै आं सानो बेनिखायनो बुंनो सानो जोंनि बाथौ धोरोमा गुबुन गुबुन मानसिफ्रा बुङो मा धोरोम लिरो बेनिफ्राय सोरबा माने धर्म बुङो ना होनबा खिन्थु जोङो मा होनो धोरोमबो होना धर्मबो होना जों मा होनो बेखौ धोरोम बेहाय माने
धोरोम मोनबा हांखोजों बे जथायनानै मोनसे धोरोम सोदोब जादों बेनि ओंथियानो जाबाय धो माने सुबुं माहारिखौ इनाय अनागारनिफ्राय खाथाबनानै लाखिनो आसार खान्थियाव गावखौ बेंथेनानै दोननो थाखाय खाथाबनानै होनाय मोनसे दोनग्रा बियो धो होनाय सुबुंनो खानानै होनाय बियो रोंगौथि एबा गियान बियो जोबनायाव म हांखो दङ बेनो जाबाय म माने मानसि माहारि बे मोनबा हांखो जथायनानै जोंनि बाथौ धोरोमाव धोरोम सोदोबखौ लादों जोङो धर्मबो बुङा धोरोमबो लिरा जोङो मा होनगोन धोरोम सुबुं माहारिखौ इनाय अनागार एबा रायजो जानायाव मोनसे आसारखौ लाखिनानै संसार खुंलांनो थाखाय खानानै होनाय बान्दो बेनो जाबाय धोरोम जाय धोरोमनि बान्दोखौ बारलाङोबा जोङो बुङो अनागारि जाबाय जायखौ जों बारलाङोबा जोङो बुङो पाप जाबाय जायखौ जों बारलाङोबा जोङो बुङो बादुवा जाबाय बैफोरनिफ्राय रैखा खालामनो आलो गोजोनै रायजो जानो न'खर बेंनो खानानै होनाय दोनदालानो जाबाय सुबुं माहारिनो धोरोम जों बेखौ धोरोम होननानैसो बुङो बेनि गिबियावनो आं गुबुन बाथ्रासो लाबोग्रोनो नागिरदों बे बाथ्रायानो जाहैबाय जों सानसे सोरगोनिमोन जों साफा दुत जेब्ला आफा इसोरनि खाथियाव आं थांनानै आं बुंहैदोंमोन आफा बै नुहुरनाय नों आफानि सोरजिनाय बे संसारा बे बारिया बिराद समायना बेयाव फिथाइ सामथाइ दुखु जारला गाबनाय मिनिनाय बायदि बायदि दङ बै जायगाखौ आं नायनो थांनो लुबैदों बेनिखायनो आफा आं नोंखौ खुलुमदों नों आंखौ हगार हर आयै फिसा दाथां बे संसारखौ नंगौ आं दादों आयो बायदिसिना दादों बारि दङ बागान दङ फिथाइ सामथाइ दङ गाबनाय मिनिनाय दङ नाथाय नों दाथां मानो आफा आं थांथारगोन जेरैखि जाया आं थांथारगोन नंगौना नों थांनोबा आंनि बोसोनखौ फालिबोनो हायाबा नोंखौ जोख्लाय हरफिननाय जागोन आफा जागोन जे होमब्ला नों बबे न'खराव थांदो हारसा दङ बांगाल दङ जंगाल दङ नेपाल दङ बङालि दङ बर' दङ बबे न'खराव थांनो सोंबाय इसोरा होनब्ला आं बुंबाय आं माने नोंथांमोना बुंबाय आं बर' न'खराव थांगोन बर' न'खराव मानो थांदो बर' न'खराव दानाय लुनाय आगर आखाय जानाय लोंनाय बायदि बायदि हेन थेन बिसिनि संसारा बिराद समायना बे समायना आसार खान्थिनि गेजेरजों आं गियान लाना फैगोन आफा आंखौ हगारहरदो बिदि होनबाय नंगौ नामा फिसा थिग दङ थांना फै नाथाय मोनसे खोथा नोङो जेबो रोङालासिनो दाफै बर'फोरनि मावनाय दांनाय आखल आखाय गासैखौबो धोरोम आसार खान्थि गासैखौबो मोजाङै सोलोंना फै जागोन आफा आंखौ हगारहरदो फैबाय जों फैबाय आरो दा जों साफ्रोमबो फैबाय बर' न'खराव फैबाय नोंमारगौ बर' न'खराव दा सानजा खनायाव बाथौ दङ आरो बेनिफ्राय मा दङ बिसा हारिमु दङ बिसा दामनाय देनाय मोसानाय मेथाइ खननाय जेरैबो आखा फाखा मावनाय दांनाय जेरैबो आखा फाखा
자